हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बराय हरलायनाय थाबाय। ओमफ्राय जोंहा ना गुरनो फैलायबाय लोगोफोर, दा रेडि जाबाय। नै आब'मोना रेडि जाबाय, खबाइ खाबाय, नै जानजियाव जेखाइ लाबाय, दख'ना बोखोस्रोनानै फ्रात खालामसै आरो दख'ना बोखोनानै थेबनानै गानाबालाय बोरैथो गुरजानो, नङा होमबा? ओमफ्राय दा नै आंहाबो बुरै गानना फैखाबाय। ओमफ्राय गुरनोसै, दिनै मोनगोनखौ आसा गैला नामा। टिप मोननै गुरनानै थांखांबाय, दासो लोगो मोनबोबाय मोनथाम, टिप मोनथाम, ओमफ्राय दा गुरबाय थानाय दंबावो। ओमफ्राय जोंजों मोनसेबाव मोनबायानो जाबाय, मोनथाम थांबाय, मोनसे गुरगासिनो हानजा मोनसे। ओमफ्राय जों दा ओंखारबाय। ओमफ्राय बै नै टिप मोनसेया साथाम आरो बिसोरो बारा गोबाव जायाखै। ओमफ्राय दा नै आब'मोना मालाय गुरनो लाबाय। लोगोफोर दा आंबो रेडि जानोसै, दख'ना गानखानोसै आरो। ओमफ्राय नै आंना जेखाइया, खबाइ खानोसै। मबाइलखौ मबाइलखौ दोना। बेसे बुरजा मोनखोथाय? थांगौ आंबो गुरनोसै। ओइ रेडि जाखाबाय, खाखाबाय आंबो खबाय, ओमफ्राय गुरहैनोसै। लामाया गोजौखाय है नोंहा नागिरखायो गोजान गोजाना गोरलै नागिरबाय, बेना नायानो बोथिया गोजा जाजोबो लोगोफोर। बोरो नै लोगोफोर, नै बेबायदि मोनो आरो। दे सोदोलाय। ओरैबो गुरदों लोगोफोर बेलाय, आरो दा फैदेरबावगोनसो लोगोफोरा। दा आंबो गुरनोसै, दाहाय नोंथांमोननो खिथानोसैलाय। एसे गुरनानै लाग्रोनोसै, नङाबा आंहा मोननायानो नङाना। गुरै ज' जाबाय, नै नायलायलायबावबायसो दसेयावनो दसे मोनथारो नालाय। नै बिदि जुग्रुबनानै मोनो आरो नाखौ। बिदि दैया गेदेर लोगोफोर, नै सेमलाय देरलाय माने अखायाबो हास्रो खालामबाय थायो नालाय, बेखायनो गैला दिनैनि ना गुरनाया उरां फारां जाजोब्बाय। जेखाइजों जेखाइ नांबावनोसैसो नै बाराबा। नै आंना जामायजा मोनलायबाय। आयै मासे गिदिर बालाबोथिया मोनखो। दे सुद' थुरि बालाबोथिया बायदि नुदों आंहा खिथुजोंखाय। नै जि मोजां, लाबोनो आब' नायनोसै। बोरो जि बुरजा मोनबाय बायदि मोनबाय आं। आयै फिसालाय मासे मोजां मोनखो नै दोलो दोलोनो। दम गावदां बिमायाबो मोनबायदांहाय। मारै मोनो नोंसोरलाय? ए मानो? ए बैनि थाखाय थाइबें बिलाइ लाखायोना। आं दिनैसो मिथिबाय, आंबो रेडि जानांसिगोन। नै बियो थाइबें बिलाइसोनो मालाय आब' लानाया। औ माने आरो बेलाव खोथा बुंबाय थाबावदों बियो दै गोथौआव गुरनानै। जि इन्टारेस्ट गुरखायो नै जोङो, माने बे जायगायावनो गुरदों आरो। नैबे दैखौ बारलायबावाखै, नैबे आब'आ दै बारना गुरदों। दोलो दोलोथार, आं मेगनसो साबायहाय। देलाय नोंनाबो मोनबावबायसो आब', आंना गैथारा। आं गुरनायानो माबा गोदाव सोराव जालाबायबाय। नै जि मोजां गुरो नायलाय लोगोफोर, नै खथ्थ' मोजां। नैलाय सोबायबो, नै जि इन्टारेस्ट ना, जुग्रुबबाय मोनबाय सोबाय। नाय एबार बेनिखौ नायनोसै, बेनाथ' बेनि आलदाखा। ओइलाय जि आयु जेबो नङा, एम्बुआबो हाबो ना सोनायाव। मोजां मोनदोंहाय, स्र' दै गोथौआव गुरनाय नालाय। थांसैलै नायलायनायनि दिन। नै सोरबा थांनो रेडि जाबाय, थांनांसिगोन। ओइ आब' थांसै आंहा, गुरबाय थादो नोंहा। था ओमफ्राय बेलावखौ एसे खेल खालामाबा जारलासो जागोन रावबो गैयियाव। गुरबाय थादो नोंहा।
फैबाय जों लोगोफोर गुरनानै ओमफ्राय मेंबाय दसे गेम जिरायलायबावबायसो आरो दा आब'नाव दै लोंनो फैदों जोङो दै लोंनानै थांसै आरो थाजिम खालामनानै सासे लोगोखौ बावबोबाय गोजानखौ गुरहैबायबा बियो नै खांख्रिखलाया मालाय बे मासे गारि दा जेखाइ खबायावबो गारिबावगोन खावसेनो मोजां मोजां मोनदोंहाय नोंसोरो बोरैबा मोनसे साननैबो ना मोननो गोरों आयु आं बोरैबा मोनोहाय बिसोरखौ बोरै ना गाखो जायो फालाय ओमफ्राय गैया थबल थाम गुरलांखांबाबो मोनबावबाय आरो ने मोनो गुरनो गोरोंखा आंना बेलावा जादों ए सिगाङाव लोगोफोर दा नै आङो नाखौ लखबना खिथानोसै थबलथाम गुरनानै थांखांनायनि उनावसो जों गुरहैखादों नालाय लोगोफोर ओमफ्राय दा नै माबायदि ना मोनदों खिन्थानोसै आङो नै लोगोफोर खुसिया फिसा मोनबोलायदों आरोना नै बेबायदि खुसियाखौ बिराद मोनो बेबायदि खुसिया थायो आरो बिरादनो सेक्रा सेक्रा बेनिफ्राय देरसिनबो थायो बे दा माने गोरलै गोरलै आरो बेबायदि गाखोसोथारो मानसिफोरनाव ओमफ्राय नै बेबायदि मोनबोबाय आरो खांख्राइ फिसा फिसाखौ लाबोबाय गथ'फ्रा जायो नालाय आयै फिसाया मा लिरदों मा आयै खुसिया मानख्लेबाय नै ए जाबाय मा जाबाय दे लांथ'दो मा नै खुसिया मारै सायबावगोन ए ना नों दांनासुना थां कफि लानानै नोंखौ सोफिनसै आङो मेंबाय लोगोफोर दाथ' नाखौ बेसेबां मोनबोदों नोंसोर नुखाबाय ओमफ्राय दा आं बेखौ मैथाजों संनानै जानोसै आरो ओमफ्राय एकदम सानजौनानैसो सिखारखादों मोनायाव थाब उन्दुनाय जायाखै बुथेथे सिखारबाय ओमफ्राय थांबाय आरो लोगोफोर लेंहरनायखाय मोनैनि जेबो सिन्था गैया आंहा मानो होनब्ला गथ'फ्राबो बारा जाखाया आंल'सोखा जा मोनो बेनो थोयो आरो बुरजा मोनबाथ' आरो माने आग्लायलायोसो ओमफ्राय जायनो लिंहरो गोसोआ गुदुंखा नालाय ना गुरनो लुगैयो मोन दामोन ओमफ्राय थांफायो आरो दुगैना लानोसै लोगोफोर अब्ला दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय